दा जों बुंनो थाङोबाथ' निरेनाथ' सासे एकदम मूर्ख मानसिसो। नीरेन ब्रह्मआ इउपिपिएल दोलोआव जयनिं जाहैना बाथ्रा बुंनायनि सायाव थागिबि सुबुंफोरनि गोख्रों अजद। नीरेन ब्रह्मआ सासे मूर्ख सुबुंसो। नीरेन ब्रह्मआ गामिनि मानसिफोरजों जेबो लोब्बा गैया। नीरेन ब्रह्मआ गामिनि समाजजोंबो जेबो मोजां सावरायनाय गैया। दा जों बुंनो थाङोबाथ' निरेनाथ' सासे एकदम मूर्ख मानसिसो। बेहा खुनु गामि मानसिजों खुनु मिटिं दावथिं लोब्बा गैया आरो गामिनि समाजनिजोंबो बियो खुनु दिनबो मोजां मोनसे सावरायनाय गैया। आरोबाव फोरमायबावदों दि 1 नं पर्बतजरा बियाबनि सिङाव थानाय सानबान्दा गामिनि थागिबि सुबुं नीरेन ब्रह्मनि आखल आखुआ जोबोर गाज्रि होनना फोरमायदों। बै बारावथ' खेबसे बिदिनो जादों। बे सिंगालनि मानसिफोरजों थाखाथा बिफैजानानै बे लेबारफोरा फैसा बिफैजानानै मोसौनो माबाबो लांजाबावदों। मानसिया बिराद बेबहार गाज्रि मानसि बियो। मुनमुन ब्रह्मनि सायाव 1 नं पर्बतजरा बियाबनि सिङाव थानाय सानबान्दा गामिनि थागिबि नीरेन ब्रह्मआ गोख्रों अजद खालामनायनि सायाव सानबान्दा गामिनि गावबुराया गामिखौ लाजि फोनांनायखौ दुखु मोननाय फोरमायदों खौरां बिजोंनि गेजेरजों। दा आंथ' गोसोआव सासे गामिग्रा जानानै एसे दुखु मोननाय जादों। मानो होनब्ला बिथाङाबो सांबान्दा गामिनिनो सासे थागिबि नालाय। दा बिथाङा माने गामिनि हिसाबै गामिखौ बिदि बदनाम होनाङा। बिथाङाबोथ' नुदोंमोन गामियाव जाखिनि बिथाङा MCLA जानानै पावाराव गैयाब्लाबो गामिखौ जा हागौखिनि एसेबाबो डेभेलप खालामदों। जोंनो गामियाव मन्दिरफोरखौबो वाल टवाल होफैबाय, दै थै होफैबाय, जोंनो दैनि जगान मन्दिराव नांगौ हिसाबै। बिथांहा मोन्थाय दं, जाय जेरावखि गोसो जानानै थाङा, जायखौ मोजां मोना आंहा बाव बुंनांगौ खोथा गैया। नाथाय बे सासे सांबान्दानि जानानै सांबान्दानि माखासे बुंनाया रायजो राजाफोरनावबो गोसोआव नाङो। जाहाथे सांबान्दाया सांबान्दा बादिनोखा, जोङो गोबां राजनिति दलाव मानसि हिसाबै बाहागो लानो हायो। अब्लाबो नाथाय गामिखौ दसिनानै बाथ्रा बुंनाया बेनि थाखाय बारा मोजां मोनाखै। जों गामिनि जानानै बेखौनो दुखु फोरमायो। जाहाथे बिथाङा गावनि गोरोन्थिफोरखौ मोजाङै साननानै गोसो गोथौयै जाहाथे मोजाङै सुद्रायनानै लायो। आं बेखिनिखौनो बिथांखौ खावलायहरबाय। दा जों बुंनो थाङोबाथ' निरेनाथ' सासे एकदम मूर्ख मानसिसो। बेहा खुनु गामि मानसिजों खुनु मिटिं दावथिं लोब्बा गैया आरो गामिनि समाजनिजोंबो बियो खुनु दिनबो मोजां मोनसे सावरायनाय गैया। दा बियो मुनमुन बायद'आ जे गामियाव फैनानै माला मिटिं खालामगोन, मा होलांगोन, बियो माबोरै नुनो? मानसियानो बेंगालराव थाङो, एखमबा चेन्नाइ थाङो आरो गुजरात माबा माबि मावहैयो। आरो बेहाय थांनायावबो मा खालामो बियो? बे गावनि मानसिफोरखौ लांफानानै बे लांग्रा मानसिफोरनो फैसाखौनो बुजाया। बै बारावथ' खेबसे बिदिनो जादों। बे सिंगालनि मानसिफोरजों थाखाथा बिफैजानानै बे लेबारफोरा फैसा बिफैजानानै मोसौनो माबाबो लांजाबावदों। मानसिया बिराद बेबहार गाज्रि मानसि बियो। बे माखासे मोसौ फायखारिफोरजों थाफानानै मोसौ दालालि मावो आरो मोसौ बिदिनो सोरनिबा मोसौफोरखौ बिदिनो हरफ्रावबो मा खालामो, एसे सन्देहसो जाबाय जों लागो मानसिफ्रा। दा बिथाङा बिदिनो मोसौ फायखारिफोरजों थाफा मोसौ होलाबायो। बिदिनो फायखारिफोरजों सोरनिबा मोसौखौ नेगेर हरो, बेबायदि मावो आरोखि बे। दा बिथांखौ जोङो गामियाव जों बेखौ ओरैबायदिसो सानबाय, जों सांबान्दा गामिनि मानसिखौ बियो माने मोनसे ओरैबायदि असनमान खालामबाय जे मावनायखौबो मावाखै होनथारबाय बियो, गावनि गोसो बादियैनो बुंथारबाय बियो। दा बिनि थाखाय जों सांबान्दानि गासिबो रायजो राजाफ्रा बिनि सायाव जोङो मोनसे बेखौ मा होनो निन्दा होबाय बेखौ। बियो जाहाथे जा बुंबाय दिनैनिफ्राय आरो बेबायदिखौ बियो जिन्दगियाव दा बुंनो थाखायसै आरोखि।